আমার হলে পাবলিক হলে হারা পাবলিক হলে তো জেলা খেয়ে গেছে পাবলিক হলে লগে লগে दा जाथायाथ' जालांबाय इन्टारेस्टिं बाथ्राया बेसो इन्सुरेन्स फेल्ड ना इन्सुरेन्सआ एक्सपायार्ड स' सोरनि गारि बियो नोंथांमोननो आङो नैबे भिडिअनि गेजेरजोंहाय सावरायलांगोन दा पेनाल्टिबो दङ 2000 to 4000 आरो प्लास बै जितु बाइक अनार ना बिथांनि बाइकआ जे बायजोब्बाय बिथाङा कम्पेनसेसन मोननांगोन जितु बिथांनि इन्सुरानो फेल ना स' बेनि एगेन्स्ट माबायदि एक्सन लानांगौ रायजोफोरासो मोनथिगोन दा खोन्थाहरदो आरो बेनि फारसे बाइक अनारा आरो पाब्लिक विटनेसबो दङ आइ विटनेस दङ ना स' एक्सन लानांगौ ना लानाङा नोंथांमोना फोरमायहरनो हागोन जाथाया एक्चुअली गभर्नमेन्ट अफिसियेलनि फारसे बे जादों दा बेवहाय बे भिडिअखौ लाबोनायनि रिजोना बेनो जास्ट सिम्पल सोरबा साधारन कमन पाब्लिकआ जुदि बेबायदि जाथायजोंहाय सोमोन्दो थानायमोनब्ला बा पाब्लिकनि गेजेराव बे जुदि जाथाया जानायमोनब्ला कमन सिभिलियन्सफोरनि गेजेराव थारैनो बिथांमोना ओरैनो हगारहरगौमोन नामा बे साननो गोनां बिषय जिहेतु पाब्लिकफोरनि सायाव सिभिलियन्सफोरनि सायाव जेब्ला गारि सालायनाय जिखुनु ट्राफिक रुल्सनिफ्राय लानानै रोड सेफ्टिफोरखौहाय नोजोर होनानै पाब्लिक सिभिलियन्सफोरनि फारसे गोबां एवारनेस फोसावो बिथांमोना दा गावसोरनि फारसे जेब्ला दाया जायो गभर्नमेन्ट अफिसियेल्सफोरनि फारसे पुलिस प्रशासनफोरनि फारसे बा दा बे जाथाया जितु जादों नोंथांमोना अलरेडि इन्ट्र'भिडिअ नुबाय गारिया सोरनि ना बाक्सा डिस्ट्रिक्टनि एडिशनेल डिसिनि गारि दा माबायदिहाय सालायदों बेखौ नोंथांमोना बे भिडिअखौ नायबा मोनथिगोन बबे साइडजोंहाय पार्किंआव दोननाय बाइकखौहाय बिथाङा सौग्रुदों ड्राइभारा दा अन दा स्पट जुदि बेवहाय सोरबा सिभिलियना जुदि थानायमोनब्ला बे इन्सिडेन्टआ जुदि बे सिभिलियननि फारसे जानायमोनब्ला जोबोद माने मोनसे हुलस्थुल जागौमोन दा गावसोरनिखाय माने बेखौ सिरि दोनबाय बा जेरावबो नोंथांमोना नुनो मोननाय नङा दा बिदिनो दा बिथांमोनाबो ड्रिंक एन्ड ड्राइभनि जुदि बेवहाय केस रेजिस्टारफोर जायोमोनब्ला बै सिभिलियना जायबा भिक्टिम बेसेबां जुरिमाना बा पेनाल्टि होनो गोनां जागौमोन गोबां सेक्सन्स लागायगौमोन स' बेबायदि दा बेखौ जितु भायलेट खालामदों रं साइडजोंहाय फैनानै पार्किंआव थानाय बाइकखौ सौग्रुफैदों बेनि सिगां बेनि फुटेजखौ मोननो हायासै जितु सुइफ्ट गारिजोंहाय कलाइड जाथारसिगौ थारमाने सुइफ्ट गारिजोंहाय सौग्रुहां माने सौग्रुदोंआनो बेबायदि बेनिफ्राय डाइरेक्सना चेन्ज जानानैहाय बे पार्किंआव थानाय बाइकखौ सौग्रुफैबाय दा बेबायदि स' एडिशनेल डिसिनि गारिनि ड्राइभारखौहाय मा खालामनांगौ रायजोफोर दा बिथांनि फारसे मा एक्सन लागोन बेखौ मोनथिनाय जाथ'वाखै उनाव मोनथिगोन आं सोंहरगासिनो दङ दा जियानो हक खिन्थु बेथ' डाइरेक्टलि माने दा बेलेन्स कन्ट्रल माने लुज जालायनाय बे थारैनो माने ड्रिंक एन्ड ड्राइभ खालामदोंमोन लोंनानैहाय सालायदोंमोन गारिखौ दा बेबायदि माबोरैहाय पारमिसन मोनखो मोनसे हाई अथरिटि अफिसियेलनि गारि एडिशनेल डिसिनि गारिखौ सालायगिरि बिथाङा जे बेबायदि इमान केयारलेसलि गारिखौ सालायो बावहाय जुदि सोरबा सुबुं थानायमोनब्ला गारिया जिबायदि अबस्थायाव गारि बलेर' सिङाव हाबजोबदों थ' मानसि जुदि थाफ्लांनायमोनबाथ' थारैनो बे बहुत गिदिर मोनसे जाथाय जालांगौमोन दा जेन हक बेबायदि जाथाय जायासै जे अब्लाबो जाय बाइक अनार बिथाङा हयथ' बेनि फारसे तदन्त खालामगोन जिहेतु पार्किंआव दोननाय बाइकखौहाय माबोरै सौग्रुफैनो मोनखो बेबो रं साइडजोंहाय फैनानै बे जादों मुसलपुर एकदम मेन रडआवनो SBIनि खाथियावनो एडिशनेल डिसि जोंनि बाक्सानि स' बेबायदि नोंथांमोना आङो फुल भिडिअखौ दिन्थिलांनो नागिरदों नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरो बेनि फारसे मा बुंनो सानो ना कमेन्ट्स खालामना हर सोरबा सिभिलियन मोनबा बेखौ ओरैनो हगारगौमोन नामा नैबिदि सोंथि सिखांदों स' नोंथांमोना बेनि फारसे कमेन्ट्स खालामना फोरमायनो हागोन होमबासिगोन नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन्ड बाय মানুষ তাতে লাগি যাব লাহে লাহে আমার হলে পাবলিক হলে হারা পাবলিক হলে তো জেলা খেয়ে গেছে পাবলিক হলে লগে লগে পাবলিক
এবার পার্কিং আছিল বাইকটো পয়সা দিলে তো দিলাম আমার বল নাই বল নাই আমার সবাই জানে আমি আমি আর রিপোর্টার সবাই এসে আমি আমার বলে নাই আমি ভিডিওর হয়ে মানুষ ওই গাড়ি মালিক করে শুরু জিরো